खुलुमबाय बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। दिनै बृहस्पतिबारखालि आसामनि गवालपारा जिल्लानि लक्ष्मीपुर राजमिथायाव गेदेर अर खामनाय जाथायजों सासे आइजोआ जिउ गोमादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जिउ गोमाजानाय आइजोनि मुंखौ साकिना खातुन 45 बोसोर बैसोनि होनना मिथिनो मोननाय जादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला बे आइजोआ ओंखाम संग्रा न'आव ओंखाम ओंख्रि संफुबाय थानाय समावनो बे जाथाया जादों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं। गाबोन 28 अक्ट' शुक्रबारखालि भारतनि गाहाय मन्त्रि मानाव गेदेर नरेन्द्र मदि बिथाङा 100 वाट गोहोनि 900 FM ट्रेन्समिटार बेखेवना होगोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे ट्रेन्समिटारनि सार्भिसखौ 8टा रायजो आरो 2 इउनियन टेरिटरियाव फोसावनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनां बाथ्रा दि बे सिबिथायनि टावारा 35,000 एरियाखौ कभार खालामनो हागोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथाव बाथ्रा दि बे सिबिथायखौ गाहाय मन्त्रि मानाव गेदेर नरेन्द्र मदि बिथाङा भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों फोसावगोन होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं। आसामनि गिबि मन्त्रि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फैगौ 10 मेआव गावसोरनि बिजेपि सरकार सामलायनाया 2 बोसोर आबुं जानायनि थाखाय फोरबो फालिगोन होनना फोसावदों। ब्रैथि रादाबाव दं। समाज सिबियारि जितुवा समफ्रामहारिनि बाखनायथाव हाबा। मख'नो गोनांदि जेब्लायबो रायजो राजानि दुखुखौ नुना सहायना थानो हायै सासे गोख्रों समाज सिबिग्रा जितुवा समफ्रामहारि बिथाङा थांनाय बावैसो सान सिगां मिथिंगायारि जाब्रबथाय एबा गोब्राब बारहुंखा आरो अन्थाइजों न' थिं गब्लं चिरांनि दरब्रैसो गामियाव प्लास्टिक एबा त्रिपाल राननानै होदों। चिरां जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलफोराव थांनाय साननैसोनि सिगां गोब्राब बार आरो अन्थाइ गोग्लैनानै गोबां न' बांफोरा गब्लंनायजों लोगोसे गोबां खहा जादोंमोन, जायनि थाखाय गोबां गोरिब नखरनि सुबुंफोरा अखाजों जुजिनानै थानो गोनां जानानै दंमोन। नाथाय अरायबो गोरिब आरो निखावरिजों थाफाग्रा आरो समाज सिबिग्रा जितुवा समफ्रामहारि बिथाङा खमैबो 100निबो बारा बांसिन नखरफोरनो प्लास्टिक राननानै होदों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनावबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।